दिनैनिफ्राय 38 बोसोरनि सिगां बड'लेण्ड सोमावसारनायनि मुङाव बर' हारिनि थामोनथा आरो गेरेमसा हारि बर'खौ महर होनायनि मुङाव बर'नि सोमावसारनायाव मुंख्लं जानाय दिनैनि जा सान बे सानखौ लोब्बा लाखिनानै बा बेखौ मान होनायजों लोब्बा लाखिनानै दिनै जोंनि बिटिआर सरकारा मानगेदेर श्री प्रमद बर' बिथांनि दैदेननायाव बा इउपिपिएल सरकारा आबसुनि 333 सा आरो एक्स-बिएलटि जोंनि मावथि लोगो बिथांमोननि 91 सा मुंख्लंफोरखौ मान बावनायजों लोगोसे जों बिथांमोननो दिनै बिथांमोननि जा मोननो गोनां एक्स ग्रेसिया बेखौ जोङो जोंनि सरकारनिफ्राय होनाय जादों, जायखौ दिनैसिम आबसुजों लोगोसे जोंनि एक्स-बिएलटि बिथांमोननि जोङो जुदि 2003 मायथाइनि एकर्डनि समनिफ्राय बिटिआर एकर्डनि समनिफ्राय नायोब्ला दिनैनि जोंनि जा 22 बोसोर जालांबाय एक्स-बिएलटि बिथांमोना एक्स ग्रेसियाखौ मोननो हायाखैमोन, मोनजोबनो हायाखैमोन। बेखौ दिनै जोंनि सरकारा होनानै फोजोबनो हाबाय। दा दिनैनि बे सानजों लोब्बा लाखिनानै जोंनि बड'लेण्डनि परबतझर हालामनि जा मोनसे टार्मेल पावार प्लान्टनि सायाव जा दावराव दावसि जानानै दङ, बेखौ लानानै आं सरकारनि जानानै फंनैसो बाथ्रा बुंथिनो नागिरदों। गोबां मानसिया षड़यन्त्र खालामनानै दिनै बै हालामनि जोंनि बर' फिसाफोरखौ नंखाय लामाजों थुनज्लायनानै सैथोनिफ्राय एरखेहोनो नागिरदों। बे दुखुनांथाव बाथ्रा। मोनसे बाथ्राखौ जोङो स्पष्ट बुंनो नागिरदों, गासिबो जेंना जा जेंनाखौ सुफुंनो थाखाय जों बयबो मानसियानो लुबैयो। जोंनि सरकारा दिनै गुबैयै सोमावसारनाया जोबनायनि उनाव मानगेदेर प्रमद बर' बिथांनि दैदेननायाव जोंनि हालाम आरो जोंनि हारिखौ इक'नमिकेलि माबोरै जौगाहोनो हायो, थांनाय 35 बोसोर बड'लेण्ड मुभमेन्टनि गेजेरजों जोंनि बर' हारिया गोग्लैसोनानै थादोंमोन, जोंनि हालामा गोग्लैसोनानै थादोंमोन, बेखौ जों माबोरै बोखांनो हायो, बे थांखिजों जोङो इन्डास्ट्रिफोर गायसननायनि गेजेरजों गासैबो बिथिंनिफ्राय जोङो समानै जौगाहोनायनि थाखाय बा फारियै जौगाहोनायनि थाखाय हाबाफारि लादों। आरो बे थांखिजोंनो दिनै जोङो 3,400 बिगा हाखौ डि-रिजार्भ खालामनानै, प्रप'ज रिजार्भ फरेस्टनिफ्राय डि-रिजार्भ खालामनानै बेखौ जों रेभिनिउसिम कनभार्ट खालामनाय जादों। आरो बिनि साखाथि फाखाथि थानाय जोंनि जेसेबां मानि गामिफोर दङ, बे गामिफोरखौबो प्रप'ज रिजार्भ फरेस्टनिफ्राय डि-रिजार्भ खालामनानै रेभिनिउ लाबोनाय जाबाय। आरो बिथांमोननि खावसेखौ जोङो दाखालि 1245 सा न'खरनि हानि पाट्टाखौ जोङो होनो हाबाय। आरो बावैसोनि गेजेरावनो जोङो जाय परबतझर हालामनि रायजो राजाफ्रा भारत उदांस्रि जानायनिफ्राय 78 बोसोर बारलांबाबो हानि पाट्टाखौ मोननो हायाखैमोन, जोंनि सरकारा मानगेदेर श्री प्रमद बर' बिथांनि दैदेननायाव बावैसोनो जोङो प्राय 10 दिननि गेजेरावनो जोङो 1500 बा 1500 न'खरनो जोङो हानि पाट्टा होनो थांगासिनो दङ। दा बेनिखायनो मोनसे बाथ्राखौ जोङो बुंनो नागिरदों जे जोंनि जा इक'नमि सिस्टेम बेखौ जोङो जौगाहोनायनि थांखिजों जाय इन्डास्ट्रि जों गायसननो नागिरदों, बेवहाय जोंनि सरकारा मोनसे बाथ्राखौ स्पष्ट जे जोङो बर' हारिनि, बर' हालामनि आरो जोंनि इयुन जोलैनि खहा जानाय, गदसेबो माइरंनि समान खहा जानाय जोंनि सरकारा मालाबाबो मावा। जिखुनु समस्याखौनो समाधान खालामनानै जोङो गोजौआव लांनायनि थाखाय जोङो जेब्लायबो बर' हारिनि सायाव सोनारनानै थायो आरो बर' हारिनि जानानै जों मावबाय थायो। बेनिखायनो जाय बिथांमोना मिसगाइडेड जानानै, षड़यन्त्र मिसगाइडेड जानानै बाग्लिजरा पार्ट 2 एन्ड पार्ट 1 नि रायजो राजा बिथांमोनखौ जों गुरै खावलायदों, दाबो सम दङ, फै जों सरकारजों सावरायफैदो। सावरायनायनि गेजेरजों जोङो
बिथांमोना मा मा समस्या नुदों बे समस्याफोरखौ जोङो समाधान खालामनो हायो बेखौ जोङो जेब्लायबो नोजोर होगोन। आरो दिनैसिम जोंनि नोजोरावथ' जोङो रावनिबो खहा खालामनो थाङाखै, गतिके माबाफोर बिथांमोननि नोजोराव खहा जानाय नोजोर दंबावोब्ला जोंनो आसि थुनानै खोन्थाफै, जों बेखौ सावरायनायनि गेजेरजों फोसाबनो थाखाय थिरांथा लादों। आरो बे मेसेजखौ नोंथांमोननि मिडियानि गेजेरजों दिनै जोंनि सरकारनि जानानै आं बिटिआर बासि साफ्रोमबो बर' फिसा आरो बिटिआरआव थानाय 35 लाख भारतीय नागरिक जायफ्रा दिनै 22टा जाति जनगोष्ठीया रायजो जानानै दं, बे बिथांमोननो हरनाय जाबाय। नाथाय जों मोनसे खोथाखौ नुदों दिनैहाय जोंथ' मल्ल बरुवा जों लोगोसे हाग्रामा महिलारि मोनसे रिजर्ट सिगां बे पावार प्रजेक्टनि सोमोन्दै रायजोफोरनि खालामनाय दं, बेखौ सोलायगोन होनना बुंदों। बेराफारसे कंग्रेस दोलोनि गजन मुसाहारि बिथाङा थांनानै खबर लाहैयो, नाथाय बेनि गेजेराव राजनितिबो थानो हागौ नामा सार? जयन्त मल्ल बिथां आरो मिनिस्टार जयन्त मल्ल बिथां आरो हाग्रामा महिलारि बिपिएफनि आफादगिरि बिथांमोन सानैया मा रायलायदों बेखौ जोङो मिन्थिया। बेवहाय राजखान्थिनि सावरायदों ना माबा मोनसे गावसोरनि बेक्तिगत जेंनानि सावरायदों ना, खोनानो मोन्दों बिथाङा माने मोनसे जायगायाव थांदोंमोन, फैनानै रिजर्टआव हाबनानै साहा खापसे लोंलांनि होननानै हाबनाय जादों होननानै बुंदों। बिनि सायाव जों जेबो मिथिया, बुंनांगौ गोनांथि दं होननानैबो आं सानाखै। मानोना बेवहाय राजखान्थि माबा मोनसे दं गैया बे गावसोरनि बेक्तिगत खोथा। खिन्थु मोनसे बाथ्राया सैथो जे बै बाग्लिजरा पार्ट 1 पार्ट 2 जाय बिथांमोननि मोजांनि थाखाय जोंनि सरकारा मावगासिनो दङ, बेखौ षड्यन्त्र खालामनानै सोरबाया नंखाय लामाजों दैदेननो नागिरदों बा दैदेनगासिनो दङ, बे खोन्थाया रोखा। बेनिफिटखौ रायजो राजाफोरा दिनैसिमबो मिथिनो मोनाखै, हयथ' बेनिफिटआ माबायदि जागोन बेखौ माबायदि बुंनो नोंथांनि सरकारा? माखासे मानसिफ्रा बुंनो नागिरदों जे लकेल मानसिया बेवहाय जेबो मुलाम्फा जाया होननानै। आं मोनसे बाथ्राखौ स्पष्ट बुंनि, हाग्रामा महिलारिनि दिनाव 31 अक्ट'बर 2014 मायथाइयाव जोंनि नैबे बिमा दैनि दालांनि खाथियाव 2912 बिगा 3 लेसा हाखौ रामदेबनो एलटमेन्ट होनानै दिनैसिमबो बे एलटमेन्ट होनायनिफ्राय जोंनि बिटिसिनि मुलाम्फानि थाखाय खामानि मावनायखौ जों नुवाखै। मा जुक्तिजों बिथांनो एलटमेन्ट होनाय आरो मा जुक्तिजों जोंनि तामुलपुरनि बगाजुलि हालामावहाय 1000 बिगा हाखौ रामदेबनो दान होनाय, बेखौ जों मिथिया। खिन्थु दिनै जोंनि जा अबजेक्टिभ, बे अबजेक्टिभा गोग्लैसोनाय बर' हारिखौ इक'नमिकेलि जों बा रांखान्थि बिथिङाव जों माबोरै जौगाहोनो हागोन, बे थांखिजोंनो दिनै परबतजरानि फाग्लिजरा मोननै गामिनि साखाथियाव जोङो रिजार्भ खालामनानै फरेस्ट लेन्डखौ जोङो रेभिनिउ लांनानै बे इन्डास्ट्रिखौ गायसननो नागिरदों। बेवहाय लकेल हालामा माने हालामनि मानसिफ्रा बा जाय हालामाव बे खामानिखौ मावगोन इन्डास्ट्रिखौ, बेनि मानसिफ्रा जथेस्थ रांखान्थि बिथिङाव लाबालाब दङ। मानोना बेवहाय जि 5000 10,000 मानसि इमप्लय जागोन, डिप्लय जागोन, बे गासैबो लकेल मानसिफ्रानो जागोन। बे नन टेक्निकेल माबायाव बुंदों आं। टेक्निकेलिथ' जोंनि बर'फ्रा गैयानो, दङब्ला जोंनि थाखाय मोजां खबर आरो बिथांमोनखौबो इनभल्भ खालामनाया जोंनि दायित्व दङ। आरो बेनि अनगायैबो लकेल डेभेलपमेन्टआ, मोनसे इन्डास्ट्रि गायसननाय लोगो लोगोनो लकेल डेभेलपमेन्टआ फालांगि बिथिङावहाय गोबां जौगायो। जुदिहे जोंनि मानसिफ्रा गोदोनि बायदि हाखौ बुयै बुयै फाननानै गुबुननो फाननानै थाङाब्ला, जोंहा फोथायो लकेलावनो थानानै बा खाथियावनो थानानै जुदि इन्डास्ट्रिजों नांथाबनानै मावनानै जायोब्ला इक'नमिकेलि जौगायैनि बाथ्रा फैनो हाया। दा जों नेगेटिभ बाथ्राखौ नुबाय थादों, रायजो राजाफ्रा माने खामानिखौ दासिमबो गाराखै। बिनि पजिटिभलि रायजो राजाखौ माबोरै थांजानो लुबैयो सार? मा होनदों? नेगेटिभ माइन्डआव दासिमबो होख्रावगासिनो दङ, दा पजिटिभलि लाजानो रायजो राजाखौ मा खालामनो? साथामसोल' मानसि, बिसोरो गावसोरनि बेक्तिगत सार्थखौ आबुं खालामनो थाखाय
गोमानाय माने मोलेले जालांनाय सावगारिखौ मोजां महर होफिननायनि नाजानायनि थाखाय रायजो राजाजों थाफानानै बिथांमोना गुबुंले खालामनो नागिरदों दैखौ आरो गुबुंले खालामनानै गुबुंले जानाय दैयाव जेरै ना फिथिख्रिफ्रा हां मोना मोना अक्सिजेन मोना मोना जानानै रोनावो बेफोरबायदि अबस्थासिम लांनानै राजनितिक भाबै लाबालाब खालामनो नाजादों बेफोर षड़यन्त्रखौ जों गासैखौबो मिथिजोबखाबाय सोर सोर इनभल्भ दं जों बेखौ मिथिबाय नाथाय जोंहा फोथायनाय दं नैबे समयसाफोरखौ समाधान खालामनो बर' फिसाफ्रा जेब्लायबो आवगायखायो आरो जोंहा फाग्लिजरानि रायजो राजाफोरनिसिमबो फोथायनाय दं बिथांमोनाबो सावरायनायनि गेजेरजों समयसाखौ समाधान खालामगोन आरो नैबे 7 दिननिफ्राय 10 दिननि गेजेरावनो जोङो समयसाखौ एखेबारे 100% निर्मुल खालामनानै फोजोबस्रांनानै समयसाफोरखौ फोजोबस्रांनानै जोंनि जा थांखि बे थांखिसिम मोनहैनायनि थाखाय जों खामानि मावनो हागोन। बे प्रजेक्टखौ जुदि लानो हायाब्ला जोंनि ओनसोलाव माबायदि लस जानो हागौ? जथेस्थ' लस दङ। सोरबाया राजखान्थियारि लाबालाबनि थाखाय बायदिसिना बुंनो हागौ। दा नोंथाङानो नाय जोंना देरहासार बसुमतारी बिथांमोननि समाव 1623 न'खरनो हानि पाट्टा होदों किन्तु देरहासारा गावनो 13था साहा बागान बानायदों हाग्रा दानस्रांनानै जोंनि महिलारिया बर'नि मोनसे समनि गिदिर लिडारमोन बिथाङा हारिनि हानि जेंनाफोरखौ फोजोबनो नागारै फोजोबालासिनो गावनि न'खरनि जानाय मानसिफोरनि मुङाव 3000 बिगानिख्रुइबो बांसिन हायाव साहा बागान बानायनानै हाग्रा दानस्रांनानै बेबो हाग्राया एलाखेला हाग्रा नङा रिजार्भ फरेस्टखौ दानस्रांनानै फोजोबस्रांनानै साहा बागान बानायदों गतिके सावगारिफोरखौ जोङो मोनथिनो हायो गोमालांनाय सावगारिखौ बुरखांनो थाखाय बिथांमोना हयथ' खामानि मावदों जानो हागौ बेखौ समा खोन्थासिगोन। आदानि दङ जाय इण्डियायावनो 8टा 9टा बिदि कम्पानि दं नाथाय बेवहाय 3000 बा 800 बेनिल' मोनसे बेखौ अनजलि दैमारिया बुंदों माबे सर्सजों बुंदों आं मिथिया आं अनजलि दैमारिखौ चेलेन्ज खालामनो नागिरदों नोंथाङा जुदि एसेबां जुदि नलेज दङब्ला सालाकाथि जोंनि NTPC आव थांनानै नायफै बेसेबां हाजार मानसिया बेवहाय इनभल्भ जानानै दङ डाइरेक्टलि इनडाइरेक्टलि बेसेबां माने केजुवेल नन केजुवेल बेसेबां मानसिया बेवहाय हाबनानै दङ बेखौ बिथांमोना मोननो हागोन गतिके अनजलि दैमारिया पारमिसन नांगौबा अनजलि दैमारिनो लाना होगोन NTPC आव हाबनो थाखाय आं बिथांखौ खावलायो। अलरेडि बे बेलायावहाय जोङो फाइनेल खालामबाय नाथाय मोनसे खोन्थाया सैथो बर' हारिनि माइरं गरसेनिबो खहा खालामनानै जों मालाबाबो खामानि मावा बेवहाय जुदि सोरबाहा जेंना दं होननानै आसि थुनानै दिन्थिनो हायोबा बे जेंनाखौ फोजोबनो थाखाय जोङो रायज्लायनो जेब्लायबो वेलकाम बानायो बा जोंनि दरजाया खुला आरो सरकारा जोङो फर्सलि सोरखौबा अन्याय भाबे खहा खालामनानै जोंनि सरकारा खामानि मावगोन बेखौ मालाबाबो दासान ओंखायनो नोंथांमोननि मिडियानि गेजेरजों दिनै जोंनि सरकारनि जा थांखि बे थांखिखौ दिनै बुंथिना होनाय जाबाय।